खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCखौ गारनानै मैया गासै 38 लाख सुबुंफोरनो अरुणोदय 3.0 खौ बेखेवबाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मैयानि सानाव गोबां लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव अरुणोदय बिथांखिखौ सोनानै होनाय जाबाय। बे थामथि खेब बिथांखि 3.0 अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों 38 लाख आइजोफोरा बे खेबनिफ्राय दानफ्रोमबो मास मोनसेयाव 1250 राङै मोननो हासिगोन आरो बेजों लोगोसेनो गेस बायोब्ला 250 रांखौ मोनफिननो हागोन। बे बिथांखिनि गेजेरजों गोबां लाख लाख आइजोफ्रा रांखान्थि बिथिङाव लोरबां नखरफोरा एसेब्लाबो सहाय मोनगोन, जों बेखौ आसा खालामो होननानै बुंथियो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो फैगौ बिसायख'थियाव जुदि बिजेपिनो भट होनानै देरहाहोयोब्ला रेशन कार्डआव बेसेन नाङै माइरं, दालि, संख्रि आरो सिनिखौ खम बेसेनाव मोननो हागोन आरो थाव गुबैखौबो रेहाय होगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोसावदों गिबि मन्थ्रिया। दुखुनांथाव खौरां, कफ सिराप लोंनानै मध्य प्रदेशआव गासै 16 उन्दै गथ'फोरा जिउ खोमानो गोनां जादों। बावैसो सान सिगां मध्य प्रदेशआव गासै 16 गथ'साफोरनि जिउ खहा जानायजों सोमोन्दो थानाय दान्थे बिदान्थे गोनां कफ सिरापजों सोमोन्दो थानाय डक्टर प्रवीण सनिखौ हमनायनि उनाव सावस्रि मिरु बिफानजों बे जाथायखौ लानानै सावरायगोन होननानै खौरां मोननाय जादों। इन्डियान मेडिकेल एस'सिएशनआ डक्टर सनिखौल' मानो दाय जाबसिननाय जादों बेनि सायाव जिंगा सिदों आरो फार्मासिउटिकेल कम्पानिखौ दायनिफ्राय उदां खालामनायनि सोरखारनि थिरांथाखौबो मेडिकेल अर्गेनाइजेसनआ सोंखारिदों। गावनि नखरखौ सालायनो थाखाय आसामनि सुबुंफोरा गावनि जायगाखौ नागारनानै गोबां गोजान गोजान जायगायाव खामानि मावहैयो, नाथाय बेनि गेजेरावनो जों माब्लाबा बे खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ बायदिसिना जाथायजों मोगा-मोगि जानांनायखौबो नुनो मोनो। बेनि गेजेरावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि बालिजान गामिनि थागिबि सन्जय बर' मुंनि सुबुङा बेंगालराव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन, नाथाय बिथांखौ सोरबा सिनाय मोननाय दुथां सुबुङा गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों, जायनि जाहोनाव बिथांनि मेगन, गन्थं आरो खुगायाव गाज्रियैनो जोखोम जादों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला बिथां सन्जय बर'आ बांगालरनि नेलामाला माखाले मुंनि कम्पानियाव खामानि मावफुबाय थानाय समावनो जादों बे दुखुनांथाव जाथाया। दायो सन्जय बर'खौ बांगालरनिनो मोनसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। गोबां कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंखौ खादों। आसाम राइफल्सआ ड्राग्सनि हेंथायै खबाइ जिल्लानि सिङाव थानाय सिंसिखारा ओनसोलाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। बे सिग्रोमनायनि गेजेरजों गंनै सिमेन्ट रोगानानै लाबोबाय थानाय ट्राक गारियाव खमैबो 70 कौटि रांनि 69.61 किल'ग्राम निसा मुवा मेथामफेटामाइन टेब्लेटफोरखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौबो खानो हायो। बेनि अनगायैबो सोनाब त्रिपुरा जिल्लानि सिमा ओनसोल महनपुरावबो थांनाय 29 सेप्तेम्बराव सिग्रोमनायनि गेजेरजों 60 कौटि रांनि 60.77 किल'ग्राम निसा फेग्रा मुवा मेथामफेटामाइन टेब्लेटफोरखौ बोखांनो हादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ सोमावसारफिननो थांखि लानायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बनसुनिफ्राय। थांनाय 2020 मायथाइयाव जा गोरोबथा जालांबाय, बे गोरोबथानि गेजेराव बिथांमोना फिन आरोबाव सोमावसारफिनोब्ला आरो आसामनि हाखौ गावस्रा होला होननानै बिथांमोना बुंनानै फैबाय एबा गोरोबथा खालामबाय, नाथाय बिथांमोना बेनि गेजेरजों जा गोरोबथा होदोंमोन बेफोरखौ मोगथां महर होनो हायाखै आरो एनडिपि बिथांमोनाबो जेलनिफ्राय गबोनो हायाखै। नाथाय दायो एबसुआ फिन आरोबाव सोमावसारफिनोब्ला मोनसे दुंहाव थासारि सोमजिगोन होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों बनसुनिफ्राय। थांनाय 2020आवहाय एनडिएबि मोनब्रै ग्रुपजों आरो जोंहा दिनै पिपल जयेन्ट एक्शन कमिटि आरो जोंहा दिनै इउबिपिअ आरो एबसुनि गेजेराव जि गोरोबथा जानानै थांबाय, बे गोरोबथानि गेजेरावहाय दिनै बिथांमोनहा फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ आरो बिनि उनावहाय बे बर'फ्रा आरो फिन आन्दलन खालामबा आरो आसामनि हाखौ जोङो बोखारला गावहोला होननानै बिथांमोना जे सारेन्डार खालामनानै फैबाय, जे सुक्ति खालामनानै फैबाय। आरो बिनि गेजेरजों दिनै बर'फोरनो जि माखासे प्रमिस होदोंमोन, नाथाय बे प्रमिसफ्राबो दिनै मोगथां महर मोनासै आरो बिनि गेजेरजों दिनै मानगोनां एनडिएबि बिथांमोनाबो जोंनि फाउन्डार एनडिएबिनि मानगोनां रन्जन दैमारि सार बिथाङाबो दिनै गनो हायासै आरो बेजों लोगोसे गोबां सेन्ट्रेलनि लिडार्स आरो केडार्स बिथांमोनाबो गनो हायासै। आरो बेयावहाय दिनै बुंनो थाङोब्ला जे बिटिआर गोरोबथानि जे सान्थि सुक्ति जादोंमोन, बे सान्थि सुक्तिनि जि माखासे थांखि, माखासे जि माने मावनांगौ दंमोन, बेफोरो दिनै मोगथां महर मोननो हायासै। जों आसा खालामदोंमोन जितु सिगनेटारिस बिथांमोनहानो मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांमोनानो जे गावसोरनो दिनै सरकार दाबायमोन, दिनै बिनि गेजेराव सेन्ट्रेल आरो स्टेट आरो दिनै बिटिसिआवबो जयैनो जथाय
क'आलिसन गभर्नमेन्टमोन इउपिपिएल आरो बिजेपि बुंनो थाङोबा ट्रिपल इन्जिन होनजायोमोन नाथाय बिनि गेजेरावबो बिथांमोना दिनै जे टारगेटखौ मावफुंनो हायासै नाथाय दिनैनि समाव दिनै बिथांमोना खुंथाय गोहोआव जाय गोरोबथा खालायदों बिथांमोना गैया दा बिथांमोना जेसेबां मावगोन सावरायनो थांगोन बेखौ जों बुंस'नो हाया नाथाय मोनसे खोथायानो जाहैबाय जे बारे बारे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 93आवबो बिथांमोना सुक्ति खालामबाय नाथाय बिथांमोना डिनाउन्स खालामबाय नाथाय 2003आवहाय जेब्ला बिएलटिआ सुक्ति खालामदों बिटिसि बेयाव बिथांमोना दिनै आनज्रायनानै थाबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 93नि बादे दिनै उइथड्र खालामफिननानै आन्दलन खालामनो नागिरोब्ला अब्ला मा जाहैगोन बै बिटिआर गोरोबथायाव सुक्ति होफानाय एनडिबि बिथांमोननि इस्युआ दाबो जोबाखै बिथांमोना दाबो जेलाव दं अब्ला बिथांमोना दिनै जेलनिफ्राय गनायनिखौनो समायसा जानाय नङा आरो जाय बिथांमोना एनडिबि बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै माखासे एनआइए केस माखासे फिसा फिसौ केसफोर दङ बे केसआ गासिबो दिनै गोथां जाफिनगोन आरो बिथांमोनखौ साफा साफा एरेस्ट खालामगोन एबसुआ दिनै गावसोरो उइथड्र खालामनानै सोमावसारफिननो नागिरोब्ला अब्ला बेवहाय एनडिएफबिजों एबसुनि गेजेराव दिनै ब्लाडशेड जानायनिबो चान्सेस थानो हागौ